सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि समायखिरा लानाय बिबान गथायनाय हाबाफारि लादों। दिनै सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 34थि बोसोरारि जथुमायाव मोनसे आफादनि जथुमानि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दानाया जादोंमोन। बे गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनखौ सुख्लाय सेरफाङाव थानाय जोहोलावफुरि पार्कआव समायखिरा लानाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि बुंथिगिरि रुंगुल बर'जों लोगोसे खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायो। सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोहो गथायनाय लोगोसे समायखिरा लानाय हाबाफारि, बे हाबाफारियाव सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानो थाखाय आंखौ खावलायदोंमोन। दा बे हिसाबै बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां, लोगोसे इउथ इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनिसिम आं साबायखर बावदों। लोगोसे बे सुजुगावनो जाय बिथांमोना गोदानै बिबान लादों बिथांमोननो आंनिफ्राय बेस्ट उइसेस होदों। फैबाय थानाय समाव जाहाथे बर' हारिनि थामोन्थानि थाखाय बिथांमोना थै-थां खामानि मावनो हाथों आरो बिथांमोननि जा मोजां जिउ आं बेखौबो बे सुजुगावनो हास्थायबाय। बेनि सायाव जोंनि बिटिआरनि मानगोनां सिएम मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खेंफोरथिखौ होखाबाय। आं सानो बेवहाय जोङो माबाफोर बुंनांगौ दङ बिदि गैसोआ, मानोना जोंनि बिटिआरनि सिएम बिथाङानो बेनि सोमोन्दै रोखायै फोरमायथि होखादों। दायो बिटिआरआव जिहेतु सिमाबारायनि बाथ्रा ओंखारगासिनो, दायो 24 बर' गामिखौ बिटिसिआव सोसननायनि जे मोनसे लिस्ट ओंखारदों, बेनि बेलायाव मा बुंगोन? दा बे गासैबो बिथिङाव जोंनि पार्टिनि चिफ अर्थात बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङानो माखासे बाथ्राखौ बुंदों। स' रायजो राजाफ्रा बुजि मोनदों। माखासे समाव मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे प्रसेस डेलिमिटेसना, दा बे हिसाबै बेयो संबिजिरारि प्रसेस बायदि जालांगासिनो दङ। दा बेवहाय मायबा मायबि जोङो कमेन्ट होनाया मोजां जानाय नङा। बे प्रसेसा दासो माने जागायजेनदों। बेनि आल्टिमेट रिजाल्ट फैयैसिम जोङो माखासे बाथ्रा बा कमेन्ट पास खालामलायनाया खोब मोजां जानाय नङा होननानै आं सानदों आरो। जोङो सामाबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै नैबे नावकाटानि नैबे सुख्लाय सेरफाङाव थानाय गोदानै रिनिउवेसन खालामनानै जि समायना जानाय जोहोलावफुरि पार्क, बेवहाय जोङो सामाबारि दालाय एबसुनि गोदानै दाजानाय बिबानगिरि बिथांमोनखौ लाना फैनानै जोङो लावखार ओंखाम जानायजों लोगोसे गोदान बिबानगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै समायखिरा लाहोनानै फैबाय थानाय समफोराव बर' हारिनि थामोन्था रैखाथिनि थाखाय जोंनि ओनसोलाव थानानै हारि सिबियो, खामानि मावो। बिनि थाखाय जोङो नैबे जोहोलावफुरि पार्कनि बे सुख्लाय सेराव जोङो समायखिरा लानाय हाबाफारि लाफैदों। बेवहाय जोङो जोंनि मोननै बाथ्राखौ लानानै जोङो नैबे जायगाखौ जोङो थि खालामदों। मोनसेया जाबाय गोदान बोसोरनि गोदान बिबानगिरि बिथांमोनखौ जायगा नायहोनानै थुलुंगा होनाय, लोगोसे नैबे जिथु पार्कनि मुंखौ नैबे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना जोहोलावफुरि मुं दोनदों। दा जोङो जोहोलाव बिथांमोनखौ साखि दोननानै जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ नैबे बिथांमोननि मुंख्लं खाम्फानि सेरावनो बा नैबे बिथांमोननि मुङाव जि लुनाय जि पार्क, बेयावहायनो जोङो समायखिरा लानानै जाहाथे गोसो गोथार आरो गेबेङै खामानि मावनो हाथों, बे उद्देশ্যजों नैबे समाव जोङो बिथांमोनखौ लानानै समायखिरा लाहोफैदों। 34थि बोसोरसालि जथुमा, बेवहाय जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जोङो बिबान सोलायनाय बोथोर बेखौ जोङो सोलाय सोल' खालामदोंमोन। आरो बे लेखायैनो जोङो जोंनि बे हाबाफारि बायदियै जोंहा थालांदोंमोन बिबानगिरिमोननि जि सिनायथि बा बिबानगिरिमोननि जि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय, बे हाबाफारिया जोंहा थालांदोंमोन। बे हिसाबै जोंहा दिनै लावखार जानाय लावखार ओंखाम जानाय बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जोङो दिनै नावकाटा बे पार्कआव फैनानै जोङो दिनै जोंनि बिबानगिरि जहै जोङो फैनानै समायखिरा लानाय आरो बे बिबान गथायनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंफैदों। आरो बेवहाय जोङो जयैनो गासै बिबानगिरि बिथांमोना जों ज' जानानै जोंनि लावखार ओंखाम जानाय बेखौ जों जयै बोथिसे जागोन होननानै जोङो दिनै बे सुख्लाय बे पार्कआव जों फैनाय जादों आरो।